माबायदि जागानि जोंहालाय बे गेदेरखौनो नुबाय थानांगौ जानायखौनो जाबाय थानांगौ मावनायखौनो मावबाय थानांगौ सानसेबो मोजां दिनानो सफैला दिनैनि दिनालाय मा एसे मोजां होननानै बुंनोनो मोनला मा जाखो मानो एसेबां दुखु जाखो आंनि जिउआ जेबो मोनसेबो जाफुंला सैमायासो हासुलाखोना अमायासो खिखो आंनि खाफालाव मालायफोरा हायला हायला रंजादों बाजादों इन्स्टाग्रामाव मालाय मानो एसे खुसि बिसोरालाय आंलाय माथो बिदि खाबुखौनो मोना सानसेबो मोजां दिनानो सफैला दिनैनि दिना मा एसे मोजां होननो मोनबाबो अरजालामोन हरावबो सिमांल' नुबाय थायो बेबो मोदायनि भुतनिल' मोजां सिमांखौनो नुवा मोजां सिमां नुबाबो जेबो नङामोन हाखराव गाब्र'नाय स्र' गाब्र'नाय बिदिल' नुयो